जेसिनि फुल फर्माथ' दा जेसिखौ आं सर्ट नेम दोनदों आरो ना आंनि नाम स' जेसिनि फुल फर्म जाहैबाय जय ओमफ्राय सरन होनो आरो जय सरन नार्जारि जय सरन नार्जारि बिथांनिसिम गोबां आखाइखौ रायजोफोर गोजाननिफ्राय फैदों गसाइगावनिफ्राय आरो उदालगुरियाव जोंनि दांदुफुर गामियाव सिख्लाफोरखौ मोजां मोजां नुदों नुवाखै आंथ' खोनादों उदालगुरिनि सिख्लाफ्रा जोबोद मावनायावबो दांनायावबो आरो देलायनायावबो एक्सपार्ट होननानै सिख्लाफोर फट'आव जेरै ना मोगथाङाव बिनिफ्राय साबसिनबाव आरो गाराङाथ' गारां ओरैबायदि मोजांथार ना स' all the best for your performance स' गिबियावनो दिनैनि बे मोनाबिलि समाव नुजाफैनो हानाय उदालगुरि रायजोनि साफ्रोमबो रायजो राजा आदा आब' फंबाय बिनानावमोननिसिम
Thank you.